फैगौ दिनाव BPF नो भट होनाय माने गावनि न'आव पापखौ माने लिंनानै लाबोनाय गतिके बै पापिफोरखौ ज्राब गारजोबनानै जोंनि जे दिनैनि गोथार जोंनि जे UPPL दोलो जे सैथोनि दोलो बेवहाय जाहाथे गासिबो फैनानै जाहाथे जोंजों ज' जाजाय जोंनि जिहेतु BPF दोलोआ गाख्रबनानै दोनदों जिहेतु जोख्रबनानै दोनदों जिहेतु माने मानसिफोरखौ माने जुनाद बायदि अबस्था खालामनानै दोनदों राजनीतिक भाबै बा सरकारि भाबै जि मोननाय मोनदांथिफोर दङ जि मोननांगौ आसनिफोर दं बे सराइबिलनि MCLA जेरैबायदि माने थगायजोबनानै जादों गावनि MCLA नि जि 1 कौटि करि रां मोननाय बोसोराव बे फैसाखौ सिन्थाय गावनि न' बानायनाय खामानियाव बाहायदों गावनि माने न'खरनि सुबुंफोरखौ फोसाबनायाव खामानिखौ बाहायदों आरो मानगोनां प्रमद बर' सारखौ फैगौ जिहेतु 25 निफ्राय 30 जनसिम जोङो NDA हिसाबै आख' खेबसे चिफ जोंनि बिटिआरनि चिफ जागासिनो दङ बेखायनो क'क्राझारनि गासैबो रायजो राजाया मिस्टेक खालामा बारा BPF आरो कंग्रेसनि खोथाफोरखौ खोनासङागारा जेबो माने थाल लायागारा राजनीतिक भाबै क'क्राझारा जि गोदोनिफ्रायनो मोनसे दैक्ष थानाय मोनसे डिस्ट्रिक्ट जाहाथे बेबायदि मोनसे परिबेसखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टआ UPPL नि खमसे खम 9 जन केन्डिडेट देरहानानै जाहाथे गावनि आखायाव लाखिनानै दोनो आं बेखौ क'क्राझारनि गासिबो रायजो राजाखौ बाक्सानि जानानै आङो खावलायदों खारन बाक्सायाव दिनै माने BPF होननाया गुबै गैमारथारा गुबै गैमारथारा गतिके बे हाबाफारिखौ क'क्राझाराव जोंनि क'क्राझारनि रायजो राजाफ्रा मानो लानो हाया बेखायनो क'क्राझारा गासैबो UPPL जाजोबनानै जोंनि जे माने BTC जाहा जोंनि BTC खौ जाहा बेंनांगौ क'क्राझारावनो जाहा BTC सेन्टार जिहेतु BTC आरो क'क्राझाराव सबथाय क'क्राझारनि रायजो राजाया बांसिन बेवहाय जिहेतु आखाइ दङ बे आं रायजो राजाखौ खावलायो आरो